Pramata ayo bloktong bobagra ayo bloktong bobagrani phansani mariwo tini da sangai peptini theke tipramata chung lamsogo tini borong nang golok sadon jamatina tipramata lamsogo tini borong nang golok sadon jamatina tipramata lamsogo bobagra ayo bloktong tipramata ayo bloktong tipralen snam nai ambai je faidi बेले बेले दिबर kaham joto press media pai majak phane rona ani jawani chibai tei pai play hambai tei khulumung ya faro tei joto luku nai tongnai rona ang ani pai playa tei khulumung tei hamjamung ya faro tini belai keno khatung khajani bising tei chini oro kaisa lamsungma panda jeng khlaimangkha dirgo je chini ancholik dol je chini borok thanchang mea hini je chini sakao je kok silchabani jeng ei koyekta boshoro jeng obono o je chini je kok silsamung chini sakao je kok silchamani chini tipara sak khungthai bara je ancholik dol khainai rokno je kok silchamani abno jeng poriskar babe chini hasteni lukorno jeng phunumaka tini chinoro IPFT ni তথা বিজেপি IPFT সরকারও রুলিংগ রাজ্য তংনাই অ পার্টিনিনো খরংনি আদং বরং গনাংচিনি দা গুলক সাধন জমাতিয়া তাইর দেবাশিস জমাতিয়া বরক তিনি চিনি ত্রিপুরা মথাও থানসানি মথাও বুবাগ্রানি আইডিयोलॉजीआव জয়निं रिना बागै जोंबाय गोदालना बागै बरक साकबाय थां केबोबाय दागि जायगायाव बरक तिनि चिनियर फाय सकायखा काजे जों बरकनो खाबाय खुबाय लामसगलायखा खाबाय खुबान जों बरकनो याजाखैनाखा ताई अबोबो जों बरन खुबि साइमाखा जे बसकानै सालो ताइबु चिनि त्रिपुरा मथाव थानसाव फायनाय बरक बाहायनो चाइजगलाय दङ बसकांनि 3 तारिख अगस्त जों मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव कायसा जयनिं प्रग्राम ताइबु कतर खाय खायजाकमानो जों साइमिया खोताबो खर बसक फायनाय बब लिडार फायनाय फियाबा आं सानामुजुगो चिनरो तिनि जे फायनाय रक बरक কোনো চিকন মোকান বড়গিয়া বরক কাইসা পার্টিনো লিড খাই তনাই চিনি দা গোলক সাধন জমাতিয়া ব IPFT नि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि खरसा सदस्य ए गुमटी डिस्ट्रिक्ट नि ब खरसा डिस्ट्रिक्ट कमिटी नि चेयरमैन तेरो देवाशिष जमाতিয়া दङ ब जुबक नेता तथा ब मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नि 63 बुथ कमिटी नि 63 नंबर बुथ कमिटी नि बाहायनो ब प्रेसिडेंट ओमाके बतिनि थानसानि मारिबो निजिनि रुलिंग पार्टनर टेक खायै जयनिं रिमानि बिसिंति जों बरनो बेलायखनो खाथुं खाजाबाय मा लामसलायके जों बरनो याजागैना যত্ন বেলাই বেলাইকে তিনি দিবর জরানি জবানি চিবাই তিনিবো जों जे प्रेस मीडिया मा खायमानि कानकमाहाय दिनैनि चिनि कायसा चिकनसा जयनिं प्रोग्राम चिनि जयनिं प्रोग्रामाव तिनि चिन लगे तंगो बरमनां MDC टूरिज्म डिपार्टमेंट नि चेयरमैन तै YTF नि वर्किंग प्रेसिडेंट बरमनां सदागर कलय तैबो चिनि डिस्ट्रिक्ट नि गमती डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट तिप्रामथानि चिनि बरमनां उत्पल जमातिया तै चिनि लीडर तै चिनि सबजोनल चेयरमैन तै चिनि मातारबारि केन्द्रनि ऑब्जर्वर बरमनां रथीन्द्र जमातिया दंबो तै चिनर फाय सपायका बेलायखनो चिनि काठालिया मिर्जा राजापुर एलाका आर निबो आंचलिक दलनि प्रभाव खुबै कम हनि जों साइमानो आइगिबो ताबो
bini kupri जों खोनालायनाय बतामनि बागै दिनै बुबाग्रानि थानसानि मारियाव तिनि लगा फाय सफैखा आबानतै जों बिनि खुगाव किसा पक्लेसा थाइनि खोनालायनाय मन करे दिनै एमडिसि साब किसा फांसन जतन हामबाय दिनैबो अर माजार फायनाय प्रेसनि थांनाय राव दैसिनि अम्पि नगरनि एमडिसि दैसिनि ताकु डेभिड बेयाव हामुतांनाय थांसानि मारियाव सामुतांनाय जतन बेला जबानि थांसानि जबानि सिबायाफोरै आं किसा कक सागनो अर दिनैबो आं मा फायमानि बनले आं कारन हिले संया तमाके बुबाग्रानि थानसानि मारियाव जों थानसाके तिनि दफानि बाङै सामुतांमानि एकटा सुलुक मामानि ओ जागाव आंबो दाखिनाय होनै जमै फायमानि गे बनि आनि राजनीतिक सिगांनि तो आनसे सिगां डेभिड कामाके साइथांगा बन जतो साइमानो ओंके आनि नाहर मुं आनि वासो मुंके आं नेशनलिज्म बाय ताबक जरा दिनि जरा उजा थायाखो कारण जों उ जागासो सगियाखो ओंके बनसे सिगां सिनि तिब्रा सादो फानि बाङै जे खायथाय गाहां खायथाय नांगौ हमानि जागानो ताबक जरा दानि फायो बे ताबक महाराष्ट्रनि थानसानि मारियावबो ताबक ग्रेटार तिब्रा लेन्ड जे डिमान्ड अर जों थानसानि मारिबाय जों बनो खायलायनाय हनै बुबाग्रानि जे सामुं बुबाग्रानि जे पक सामुं बनि बेवहार दैगनि बाल संजे तां तमानि बनो आं बेलायखेन खुसिङो आनि बाङै आसा दीर्घ बছर गदगमा ता बरंनि किसा बैकग्राउंड सामायलाय बरंनि इतिहास राजानि इतिहास कुनोदिन बरंनि परम्पराओ दिनि आंचलिक बो फाइमानि जों बुगियाखो बनि बुफा गिरि बिक्रम सरक एमपि तंग्रफोरनो आंथ' राजनीति इनभल्व दङ आइफानो बर'खाफोर बो जातीय दल दङ इनके ताबक सि सिनि हा बुबाग्रानि तिब्रासानि सेस बुबाग्रा बनि बंसदर ताबक सि जिनि तिब्रासानि हामखाय कुक निबाङै थासानि मारितयै जिनि तिब्रासानो मथांनि बाङै ताबक ग्रेटार तिब्रासानि सावै ताबक आंचलिक दल फायखाबा अर थावने आं कुनो असुबिदा जालिया आनि बाङैनो दिनो थासानि मारिबो थासानि कक साथानिबो आनि सागनो मांगर बेदक सिनाय नै आं वासबैनो जागाव फायो ते बरसे सिगां किसा सामुसुगु आं थांनाय 2018 आईएनपीटी याकारै बीजेपीओ थांखा बोरे एकटाई उद्देश्य जाते दीर्घ बছर बामफ्रोनि शासन दंमानि बाङै चिन तिब्रासारो अवहेला आंनाय दंमानि बा ताबो बर आईपीएफ तिबाय बीजेपी दाइलै के दैसा दे सामुगसुनो नै काइसा वासौ जागाफोर आईएनपीटी याकारै आईपीएफ दे थां किन्तु नौखा नौमानि बिसिंगो तमा नौखा सुदु दल बाजी सारा चिनि तिब्रासानि जे नांकुक मानि सामुं मुंसोनो खायजालिया दिल्ली दल थांनायखा आंबो थांखा आइफानो आसल सामुंखे कास खायजालिया आइ मुंदर हायदा के बनि बनिबो आं निजे बचिनि उदयपुराव अर साबजेक्ट सलायबाय फरेस्ट कमिटि आं निजे गुदुं अरबो फरेस्ट राइट रनि बाङै बेलाय आं चाइटखा हायबानो अर जागो कमिउनिटी पात्ता कयेकटा सिरय हायबा सिगुबा yang personal जे पात्ता माने दमानि बनो रजाया अर जागो दानि रजाया कारण के पात्ता माने के सिनि दफा सिमानायबा आनि बाङै रनि एमएलए रक विशेष खाय सिनि उदयपुरावथ' सिनि आईपीएफ नि एमएलए ग्रै इंगे थुं बीजेपी नि एमएलए मांसि दं इंगे बर'नि कन्ट्रोल बाय चले आनि बाङै अर जागावो पात्ताबो आं जे तंसा जारो मानिया आगे लाग याखै फैबाय आं जलो याखै मा फैना कारण सामुं तांमानि बाङै बारजा बेरजाक एपासि ताङै माया थुं जागा बुसु जिनि अरनि बादारबानि एमएलए बसि ऑब्जेक्शन खाय yang te baisa bagmani एमएलए तंफिगो रामपद बबो ऑब्जेक्शन खाय के बाहायके जों रमानाय बा के बतरना वासबैनो अमरक बाय जों सामुं सौलिया नै आं वासबैनो आनि ओ
Horizai committee bang yakai dokha yakamani 3 mas kaha ge yakamani porewang hai no asok tongrakha ge boni porei Maharaj ni boni nahormun boni wasomung tei boni loge saung tangan wasomung no ang kabangma wasogui borok kok samani borok bewhar borok ni samung no horoino ni omo sitabo sini lama phunungnai sini bibrasang lama phunungnai sok sinai nanai wasogoino ang tiniwo sini oro lukelo tibramo thani sam tanai rok borok bai kok salai tiniwo ang bakhabai hamjagoino koini oro domki somki ano haima khaine hoi ang hamania ang nije ব্যক্তিগত hajagai dofani lama sati phunungnai omo nungsinai hone ang wasagoino tiniwo oro joining ko Ani bumungke ulok sadun jamatia ang IPF ini sentral wo sodisyo tomani tei gumuti district oke district committee chairman